खुलुमबाय आंनि मुङा थरेना बनसमनि हाजोआरि आंनि आइनि मुङा जोमै हाजोआरि आंनि बाबानि मुङा अनिरुद्ध हाजोआरि आं थेक्रालागा गामिनि आं बिएन एकाडेमि मोनाबिलि फरायसालिनि सासे बारग' फरायसुलि आं दायो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों मानोना आं बिदि पार्सेन्टेज मोनगोन होननानै एसेबां सानदोंमोन 85 लानो सानदोंमोन नाथाय हायाखिसै बे 82आवनो थाबथाबाय ओमफ्राय आं दायो इउएन एकाडेमि क'क्राझार हायार सेकेन्डारि कलेजाव एडमिसन लाहैबाय ओमफ्राय आं साइन्स स्ट्रिमाव लादों फिजिक्स केमिस्ट्रि बाय'ल'जि मेथामेटिक्स इंलिश बर' बेफोर आयदाखौ लादों ओमफ्राय आंनि एम इन लाइफआ डक्टर इयुनाव मोजां डक्टर जानानै बे ओनसोलखौ नायगिदिंनो थाखाय आं बे थांखिखौ लादों आरो दिनै बे सनितपुर जिल्ला बर' फरायसाफोरा बरायदों माबायदि मोनदों गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों मानोना आं बिदि जेरावबो बराय जाफेराखै एबारसो फार्स्ट टाइम बिदि माने गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आरो